Mari deh, kemana kita orang? Hai lwgwfwr, good morning नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बोरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दायो दंफैयो रुमाव, ओमफ्राय मियासो फैदों आरोना। ओमफ्राय आङो बिराद खामानि दङ आरो माने बिराद खामानि दङ, माने बाबाजों बाबुजों रुमखौनो अबस्था गैयै खालामना दोनदों। आं नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गेसनि अबस्था बिथिंबो बिखौ साफा खालामाखै, न'थ' न' बुंनोनो नाङा। इधर रुम देखो, बिसनायाव आं हिबो खालामनानै दोनजोब्बाय। ओमफ्राय दायो माने बाबुआ कलेजाव थांगोन ना, बेखायनो आङो आलुदो दावदैखौदो एरनो थांबाय। गोबाव जाथारबायमोन ना आरो आङो भिडिअ बेबायदि माबा बानायना, माने टाइमखौनो मोनाखैमोन, बेनिखायनो आं सर्ट भिडिअखौनो बानायनानै होगासिनोमोन आरोना। ओमफ्राय दिनैसो आङो ब्लग बानायनो एसे टाइम मोनदों, स' दिनै आङो ब्लग बानायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। आलुखौदो दावदैखौदो बिलाहि होनानै दम बानायनोसै, दम होनो ना मा होनो मिथिया। ओमफ्राय बेयाव दोङो दालि, जुदि आं सङाखै दे, एक्सुवेलि आं सङाखै, बाबाया संनानै गालांबाय आरोना, बाबाया डिउटियाव थांबाय। ओमफ्राय दासो आङो माने दानिसो आरो उथिनानै दुगैखांबाय माबाबाय। ओमफ्राय आङो बिराद खामानि दङ दिनै। ओमफ्राय दायो मैगंखौनो संग्रोनोसै, न' सिबनोसै, लिरनोसै, हि सुनोसै। दिनै बोथोराबो दोमैलुलुसो जाबाय आरोना, दिनैसो जानो मोनबाय बिदि सान्दुं गोसा दुंनांगौ साला। आङो बिदि दावदै बा ना फ्राय एवबाथाय मोखाङाव आरो मेगनाव नांजानो बिराद गियो। बिदि गियो, अनलाइन कमेन्टआवसो खोन्थाहरदो। आं बिराद गियो, बांसिनानो हिनजाव मानसिफोरा गिनो गोनां आरोना, मोखां आरो बिदि मेगनाव नांनो बायो थाव गुदुंफोरा थेबनानै। आंथ' जि गोजानाव थानानै जेरै थायो, नाखौथ' आं जि गिखायो, जि बेरखायोना। दायो संनाय खावनाय मोनजोब्बाय, ओमफ्राय न'फोरखौ साफा खालामना लानोसै। सोरबा हाउसकिपिं नांगौबा आंखौ लिंहर। माने नुखो एसे साफा जाबायना। बिराद ओंखाम उखैदोंलै, ओंखाम जाग्रा लाबाय आं। नै बेयो आलु भाजा ओमफ्राय दावदै ओंखाम लगायनानै जानोसै। माखासेखौ सिबगासिनो। न' स' लिरखांजोब्बाय, ओमफ्राय दायो दोङो बिसनानि जिनि खामानि। बेखौ आं दा दसे थानानै मावगोन, मानो होनबा मेंसोबाय आंखौ। बेखिनियावनो मेंबाय, बेखिनियाव नङा माने बिराद खामानि मावबाय आं, फिसा फेनलाबाबोथ' बिराद ना। ओमफ्राय दायो बेखौ मावखांनानै दसे जनानै बिसनानि जिखौ जाबनानै उन्दुना थागोन आं। नै लोगोफोर, आं एसे देलायदों, माने एसे रिल्स शुट खालामनि, माने इमान दिन जाथारबायना आङो माने रिल्स शुट खालामथाराखै। बेनिखायनो दिनै सानबाय रुमाव फैनायखाय एसे टाइम मोनदों आरोना, बेनिखायनो आं सानबाय एसे रिल्सखौनो शुट खालामना होनोसै। स' नोंथांमोननोबो खोन्थिलांबाय थागोन, नायलांबाय थाबानो जाबाय हा। ओमफ्राय आं रिल्सखौ एक्सट्रायै माबा आपल'ड खालामगोन आरोना। नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दे, आंनि भिडिअखौ नायनानै। माने मोजां मोनोब्ला आरो, मोजां मोनाब्ला आरो नोंसोरनि गोसोसै, आं जि खालामो खालाम।
रेडि जाबाय माने दख'ना गाननानै एसे स्टार्ट खालामनानै जाबाय मोदायबाय दा अरे कहना क्या चाहते हो मोदायबाय सासोंनो खोमा आंखो माने डिटेल देबाय थायाना आङो ओंखायनो आरोना बायदि मोनदों अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थादो ओमफ्राय आं फाइनेल लुकखौ नोंथांमोननो दा खोन्थागोन नोंथांमोना नायलांबाय 1 2 3 Now I am ready लोगोफोर माबायदि नुखो आंनि फाइनेल लुकखौ दख'नाजों बेसेबा दिननि उनाव बिदन दख'ना गानबाय आङो माबायदि नुखो होननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लाइखौ बोरैबा नुदोंना बेनिखायनो आं फटा लानि दै फटा लाबासो एसे मोजां नुगोन ओमफ्राय एक्सुवेलि नायदो आङो नाया बेयावसो दोङो फटाया बेनिखायनो बेखौ फटाखौ लानोसै आङो मोनसे फोननानै लाग्रोनि माबायदि नुदों समायदों ना सिगांफ्रा जादों दासो मोजां नुबाय बर' सिख्ला बायदि मोजां मोनदों ना लोगोफोर दासो माने फटा लानायखाय एक्सुवेलि फटा लाबाथाय बिराद मोजां नुखायो आरोना फटा बेखायनो आं फटा गोसोमखौ लानो मोजां मोनो सोर मोजां मोनो आं बायसा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो बेबायदि फटा गोसोमखौ बिदि बायदि रिल्स स्टार्ट खालामनोसै बेनि उनाव रिल्स बानाय देंबाय लालु रिल्स बानायना देंबाय ना बेनिखौ जायथिं मानो ऑरेंजनि फ्लेवर दं ऑरेंज आरो नालेंखर नोंसा साइडनि गुफुर नालेंखर ओमफ्राय बेबायदिनो 10 थाखा दामनि मोनजा चक्लेट थायो मोनजे गोमो बे गारियाव बासाव फानो मोनजे नि फ्लेवर खनसेयावनो सोजोबनाय मान गोदै नांबाय मान गोदै जानो मोजां मोना आङो मान गोदै जानो हाया आङो नै रिल शुट खालामनानै खिनि माखासे ओंखारलायबाय आंना आरो खिनाबो तरगि दायो दसे उन्दुनोसै बेनि उनाव मोनायाव उथिनानै मावनांगौ खिनिखौ मावबोलायनोसै बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ आंनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना माबायदि मोनखो होननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आंनि भिडिअखौ नायनानै बाय बाय लोगोफोर